औब्रा जाम्बा बुरबक कन्डिसनाव खुलिबाय थायो खम मोजां रायलायनो डिस्टार्ब मा नाजादों बाहाय फैनोलाय गोदावसोराव नङालै खुलुमबाय आं थेफा गयारि नैबे जांलाप गयारि लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे बाथ्राखौ क्लेरिफिकेसन होनो थाखाय आं गसंदों बयबो मानसिफ्रा बुङो जेवजा सोरबा बिदा फंबाय नाथाय आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै बुङो बेजों आंजों बिदा फंबायबो नङा जेवजाबो नङा बियो गुबुन आं गुबुन थारमाने आं बेखौ बहाबा थाङोबा आं हारसिं जायैनि थाखायहाय बेखौ लाफानाय जायो एक्सुवेलि लोगोबो नङा बे आंनि बेग लाग्रा खर' मानला खर' फुनाग्रा बेग लाग्रा बेयावल' सोलियो जेरावबो सोलिया बिनि आंनि महरा सेम जानो हागौ बाट आं एसे जेन्टेल थायो बे एसे गादागुद थायो बे सप्तायाव खनसे दुगैयो आं दिनाव खननै दुगैयो आं गाइखेरजों दुगैयो बे दैजों दुगैयो बेखायनो जों गोरोबनो हाया बेनि केरेक्टारा गाज्रि आंनि केरेक्टारा जोबोद मोजां गावनि बेनि गार्लफ्रेन्ड गैया आंनि गार्लफ्रेन्ड दङ बेखौ आरो आंखौ जों एखे होननानैहाय नोंथांमोना साननो नाङा रायजोफोर जोङो आलदा आलदा दे नंगौना नङा बुंलाय नाथाय महरा एसे सेम नाथायबा आंनि गार्लफ्रेन्डआ बेनिफ्राय साबसिन केरेक्टार लुसो बियो थिग नङा आंसो बिराद मोजां आंसो जि हेन्डसाम ना गार्लफ्रेन्ड जाम्बा बियो फनावनो होनलाबायो आं खावलायावसो होनो बियो फनावसो होनो होमबा बि जाम्बा आं जाम्बा औ बेबि औ नंगौब्रा बेबि आं आमाइनोसो फन बुरदोंमोन ना बाहाय नोंनावनो रं नाम्बार जाहैबाय आं नोंखौ खनसे राव खोनानायजों लोगोसे माने नोंनि रावखौ ओरैबायदि मोजां खोनादोंना आंबोनो क्रेजि जाखादों नंगौब्रा बेबि रियेलि दैट्स नंगौब्रा बेबि औ आं नोंखौ जि मोजां मोनोना आंनि बिखाजों आंनि समफ्लजों आंनि आमाय थुख्लजों आंनि बिबुजों गासैजोंबो नोंखौ अनोब्रा अनो बेबि अनो लाभ इउ बेबि हा आंखौ नायनो आंबो जि हेन्डसामलै सालमान खान बायदि जि बिउटिफुलखा आंबो औ आं जिम लायोना बडिफ्राबो जि गिदिर गिदिर गोजौ गिदिर जि हेन्डसाम जा बिउटिफुल मा आंखौ भिडिअ कलजों नायनो भिडिअ कलजों नायालै मालाबा नायगोन माबे दानो नायनो नों मा एथ' अख्राब्रा नङा बेबि उनाव नायगोन ना थै नङाब्रा एसे उनाव गाबोनफोर नायगोन थै गावहा दे होमबालाय दे आंखौ नायनो दे हेलौ जि मोजांलै नोङो जि मोजां औ नुबाय आंना जिअ नङालै एयारटेलसो मुकेश आम्बानिनि हगारनाय जिअखौ मोनाखिसैना एयारटेलसो दिनैथिं जिअ नाङा एयारटेल' नाङो ओइ नंगौब्रा बेबि फुलु नङालै साफाथार नेटआ थिक नाङाखैना बेखायनो एसे फुलु फाला नुदों नङाबा आंबो बबजों मेकआप फुनलायनाङालै ओरैनो साफाखा औ नंगौब्रा नंगौ नेटआ जायालै आंना नङाबाथ' आंखौबो जि बिउटिफुल नुयो औब्रा जाम्बा बुरबक कन्डिसनाव खुलिबाय थायो खम मोजां रायलायनो डिस्टार्ब मा नाजादों बाहाय फैनोलाय गोदावसोराव नङालै
गोदाव सोराव मालाय रायलायगोन मोजां रायलायदों डिस्टार्ब मा मोनदों बाव जोंनि हिनजावखौनो बारा आंनि गार्लफ्रेन्डजों नोंहालाय मा नांगौ नों जसेस जाम्बालै ओइ जाम्बा नोंनि गार्लफ्रेन्ड नङा आंहा गोदान मोनखाबाय नों मा पात्ता मोनो नोंहा खामानि गैया सोमलेब्लेसो न'आवनो जाम्बा बे सोमलेब्लेजोंलाय मारिबाय था खामानि गैया आंखौ आंनि गार्लफ्रेन्डखौ नुयोबा माथो नांगोन फैसा नांगोन नों फैसा जागोन मिथिबाय आंनि गार्लफ्रेन्डखौ नुयोबा फैसा जागोन नोङो आं रायलायदों नोंहा मा लादोंब्रा मारै एथ' मोजां रायलायनायाव एथ' मोजां गोदै रायलायबाय डिस्टार्ब